जोंनि थाखाय बरायथाव आरो जों बरायगासिनो दं। जों मोजां मोनदों, मैया राय होदों गुवाहाटी हाइकर्टआ, मैयानि दिनाव राय होदों जे सरनिया जनगस्थिफ्रा खुनुपध्यै जोंनि जनजाति मर्यादाखौ मोननाय नंला। थाखायनो जों welcome खालामो गुवाहाटी हाइकर्टनि रायखौ। आरो लोगोसे बे 10 बोसोराव नब सरनिया जोंनि 5 नं लकसभा समस्थिखौ दखल खालामनानै जि धरने जोंनि ट्राइबेल मानसिखौ बन्सित खालामबाय, जोंनि मोनथाय जोंनि अधिकारखौ गासिबो थेर बेथेर खालामनानै बिथाङा थगायनानै जि धरने सुजुग सुबिदा लादों, बेखौ निस्सय आयेना बिसार खालामगोन आरो आयेन मथे बिथाङा दन्दनीय जागोन, बेखौ जों welcome खालामो। लोगोसे जाय व्यक्तिफ्रा नब सरनियानि बिरुद्धे आरो सरनियामोननि जातिफोरनि बिरुद्धे हाइकर्टआव PIL होदोंमोन, बिथांमोननिसिम जों धन्यबाद जों होगोन। आरो लोगोसे दा बर्थमान दावरा देख्रेब नार्जारि बिथाङा जेलाव दं, बिथांखौ आङो धन्यबाद होगोन। जोंना चन्द्रलाल सार, दावरा देख्रेब नार्जारि बिथांमोननि नाजानायावनो दिनैनि जों फिथाइखौ मोनजाबाय। बिथांमोना गावनि सार्थखौ बारहोनानै बृहत्तर जोंनि जनजातिफोरनि थाखाय जि धरने PIL होनानै दिनै जों मैया गुवाहाटी हाइकर्टआव राय मोनबाय। बे रायआ जोंनि थाखाय बिराद बाख्नायथाव आरो रंजाथाव। दिनैनिफ्राय आरो फैगोन बोसोराव जिथु जोंना लकसभा समस्थिनि बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बेवहाय खुनु धरननि 2 नाम्बारि STफ्रा दारायनो मोननाय नंला। पियरलि जोंनि ST जनगस्थिफोरनिफ्राय दारायगोन। सोरबा सासे STया दिल्लीनि सांसदाव थांनानै STफोरनि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंनायनि जों पजिसनखौ मोनसिगोन। बेनि थाखायनो आं दिनै धन्यबाद होगोन गुवाहाटी हाइकर्टखौ। रोजा रोजा साबायखर बावबाय दावराव देख्रेब नार्जारि आरो जोंनि जनकलाल सारखौ आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। बिथांमोननि थाखायनो दिनै मोनसे मोजां हाबाया जानानै थांबाय, नोंथाङा मा बुङो? बेखौथ' बयबो निन्दा होगोन। दा बुंनो थाङोब्ला दावराव देख्रेबजों उग्रपन्थि संघजों खुनु सम्पर्कआनो गैखाया। बिथाङा दा बैसो जाबाय, बै बैसोआव राइफल लानानै हाग्रायाव थाखोमानानै पुलिस मिलिटारिजों जुद्ध नांनाय बैसोआनो गैखाला। एकदम मिसा नंखाय खाथार। बेखौ जाम्बा जाम्बिबो बुजिगोन जे आसाम सरकारा फान्दायनानै जोंनि ट्राइबेल जनगस्थिनि गोहो बोलोखौ फोराननायाव अहरह नाजाग्रा सासे, बेखौबो जब्द खालामखानांगौ होननानै बे हाबाफारियाव गोग्लैनाय सासे बिथाङाबो।